नोंनि नामा मा नाम? फुजा। टाइटेला? मा स्कुलाव हाबो नोङो? बबे स्कुलाव? दिनै खालि। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बिबार अफिसियेल इउटिउब चेनेलाव आरोबाव खनसे गोसो गोथारै बरायनानै लाफिनबावनाय जाबाय। दिनै आं न'नि बारियावनो दसे बेरायनो नागिरदों आरोना। अखा हादों नालाय बारियाव माबायदि कन्डिसन जानानै दं बेखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामफानो सानबाय लोगो। नायलांबाय थादो। हालेवजोब्बाय आरोना, मैगं गायनो बेयाव मैगं गायजोबसिगोन बाव। नै बेयो मा लोगोफोर, नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो। आं खिन्थाबाय फुलि आरो बेयो फुलि जावैदों, खिन्थु मा फुलि नोंथांमोनखौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। जेब्ला बे देरगोन आं नोंथांमोननो मोनसे आरो भिडिअ लाना फैबावगोन। मानि बोथोर गिबि फुलिखौ जावैनाय जायोब्ला बिदि खालामाबा मोना आरोना। अखा हानानै अखा सिबाथाय फुलिया रज'आ, बेनि थाखायनो बेफोरबायदि खोबनानै जावैनो गोनां जायो। आं दा लामायाव फैबाय दसे बेरायनो, माने जोंना एग्जाम सोलिगासिनो आरोना लोगोफोर, ओंखायनो दस्रा जायगायावबो थांनानै नों भिडिअ लाबोनो हायाखै। जेब्ला एग्जाम जोबो अब्ला नोंथांमोनजों गोदान गोदान भिडिअ लोगो मोनबाय थागोन, शेयार खालामबाय थागोन नोंथांमोननो। अखा हागासिनो आरोना फ्रि फ्रि। ओइ सोरनि फुथुला बेलाय? गोजोनसिनि। नोंनालाय? गैया। नोंना लोगो? नोंनि लोगो? नों लोगो मा नाम? मा नाम? फुथुला। ए, नों मोजां मोनो फुथुलाखौ? होना हरलाय, ओइ होना हर। फुथुलाखौ मोजां मोनो? नोंनि नामा मा नाम? टाइटेला? अरे कहना क्या चाहते हो? दे खिन्थादो, नों टाइटेला मा नाम? हाथाया नायनो ना, हाथाया इ होन बे फुथुलाखौ नोंलाय सोर? मा नाम नोंना? जोंस्रि बसुमतारी। बेसेबां क्लास? क्लास 2। नोंलाय बेसेबां क्लास? नार्सारि होन। आं नार्सारि। मा स्कुलाव हाबो नोङो? बबे स्कुलाव? बै गोजाननि स्कुलाव। मा नाम स्कुलनि नामा? नोंनालाय मा स्कुल? स्कुलनि नामालाय? एकाडेमि बेंटल स्कुल। ओमफ्राय नोंना स्कुला मा नाम होनदोंमोन?